बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो नैबे समावहाय ब्लग लानानै फैनाय जाबाय। एसे नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना। आङो आबादनिसो भिडिअ लानानै फैदों। बे आबादानो जाबाय ड्रेगन। आगे पिछे आङो दिन्थिबाय थाखायो आरो गोबांफोरानो गायखानाय। आंबो एसे गायदोंमोन आरोना। नोंथांमोननो एसे दिन्थिलांनि। जोङो बेबायदिनो गोबां पस्ट होलाबाय थानाय नुनो मोनोना। आंनिया माबायदि जाखो एसे दिन्थिलांदिनि। आङो हरनि समावनो बेखौ शुट खालामनाय जादों आरोना। एसे आङो दिन्थिलांनि बिबारा माबायदि बारदों आरोना। नायलांबाय थादो बिदिब्ला। वाव, नायदो नै जा बिबारानो बिबार, माने साफायनो जायगा गैला। नै ओरैबायदि बारखाबाय आरोना। बै सिङाव दंलाजोबो, बैनि सिङावहाय। बिथिं दङ आरो आङो दिन्थिलांगोन। नोंथांमोना एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिथिंजाय दंजोबो आरोना। नै बिथिं दङ, बिथिं दङ, बेबायदिनो हराव माने ओरैबायदि मोजां नुखायो। नै बारजोबनाय आरोना बिथिंजाय गासिबो। बारजोब्बाय बेहाय। आङो बेफोराव माने बाराखै, थायाखैबो आरो गोदानै गायनायमोन माने। बेयो जाथ'वाखै। आरो ओइ सिगाङाव दंबावो, आङो एसे दिन्थिलांगासिनो। बे साइडजों माने फुरा बारजोब्बाय आरोना। बैनि सिगाङावबो दंलाजोबो। बिथिंजाय बारजोब्बाय। नैबे नै गाबोनफोरसो ओंखारगोन। नैबे नै बारगासिनो। बिथिंजाय नायलांबाय थादो। आनबिलिभेबल आरोना। ओरैबायदि बारोबा नायलाय, क्या बात है। नायलांबाय थानो जा मोजांथार। नै ओरैबायदि बारदों माने बेहाय। नायदो नै बिराद बरिया नुखायो आरोना। नैबे फिथाइ जाबाय नै, आरो गोजौआवबो दङ ओइ नै। बेबायदिनो बारलाजोब्बाय आरो बेहाय। नै नायदो बिथिंजाय बिबारानो बिबार गोजा। नै बेयावबो बिबार। बिथिंबो नै बेबायदिनो बिबार गोजा। फुरा बारबाय आरोना बिबारा। बेयाव फांसेयावनो नायलाय माबायदि बारनाय होदों बेहाय। जा बारखादों बे फांसेयावनो। बिबार गोजा आरोना। नै जा समायना नुयो नै हरावहाय। ओरैबायदि मोजां नुयोना। नै बिथिं माने बिबारानो गोजा। बेहायबो बारदों, बेहायबो बारदों, डाबल डाबल ना। ओरैबायदि माने थायो, थायोबाथाय फुरा थायो आरोना। अर्गेनिक जोब बियो, फुरा पियर अर्गेनिक आरोना। नै बिथिंबो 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 ब्रि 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 ब्रि। दिनैनि भिउआ माने एसे मोजां जादों आरोना नायनो। अखा गैयाना। अखाया एसे नागारनानै मोजां खालामबाय। नङाबा अखा थायोब्ला माने एसे मोजां जायालै, बोरैबा माबा लांजोबो ना गासिबो। नै नायदो माबायदि बारदोंना। बिराद मोजां जाखादों। नै बेयावबो दङ, बिथिं लास्टावबो दं। नै नैबेहायबो दङ आरो बिथिंबो। नै बेयावबो दङ आरोना। बारलाजोब्बाय। रायजोफोर, बेखौनो आङो नोंथांमोननो एसे दिन्थिबाय। बारा गोलाव खालामनो सानाखै। आङो एसे दा मोनायाव बेबायदि माने बागानावनो दङ आरोना। बिबारखौ नायगासिनो, नायनानै मोजां नाङो। एसे माइन्डफोरखौ माने फ्रेस खालामगासिनो आरो। खेथिया बेनो, मोनसे इन्टारेस्ट थायो खेथियावहाय। आरो सबानो मावाना खेथिखौहाय। जायफ्रा इन्टारेस्ट थानाय बिसोरसो मावो आरो। इन्टारेस्ट मोनो। आरो खेथियाव थानानै जायफोरा मावो, जेरैबायदि दुब्लियाव थाग्राफ्रा दुब्लियाव थानानै मोजां नाङोना। माइ आबाद मावनाय समावबो बिराद इन्टारेस्ट। आलि दाननानै, आलि खोनानै बायदिसिना इन्टारेस्ट नाङो। दा बयबो मावा, जायफ्रा इस्सा थानाय बिसोरसो मावो आरोना। गोलाव खालामला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन। भिउखौ माबायदि नुखो एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना। गोजोन्थों, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।